first time आंबो बिदिनो खालामनो अखा हादों नै first time choreographer directionबो ना देलायदों नै एसे जोंहा आदा दिरासा मेकआप खालामना होगासिनो नै Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायनाय बावहरनाय थाबाय दिनै बिराद गोबावनि उनाव आं नोंथांमोननिसिम ब्लग मोनसे लाबोलायबाय आरोना दिनै बैसागु मिउजिक भिडिअनि थाखाय शुट लानो फैदों आरो ओमफ्राय बेवहाय मेन एक्ट्रेस हिसाबै जोंहानि आब' बिनति बर' ओमफ्राय आरो एक्टरा जाहैबाय सबित मोसाहारि आरो करियोग्राफिया जाहैबाय आदा धीराज रामसियारि दिनै पबायाव फैदो आरो पबा रिजार्भआव जोंनि जनायनि मैयायो गामियाव लाखांबाय अखा बोथोर दोमैलु मैयानि भिडिअखौ ससे देखायना होनोसै मैया भिडिअ बारा खालामनाय जायाखै आङो न'खौ इमान बुरजा बुस्थु नेनांदों मा बेसे बुस्थु मिथिगौ नोंसोरो मा होनो ड्रन नै बेजों खिब्रमासो नै बेखौ नुवा इनि गाबनायासो खिब्रमा बायदि बेनि আমাৰ কি আছিলে তোমাৰ চেনেলটো কৈ দিয়া ব্লগাৰ পংকি ব্লগাৰ পংকি अभी मेरा भी ब्लॉग होगा बनाओ फोटो बरखुन দিব थाम्बनेलनि थाखाय फट'शूट सोलिगासिनो नै Taman siya. नैबे आदाया कोरियोग्राफ खालामदो आरो बेनिफ्राय नै एक्टरा जोंना
सबित मोसाहारि ओमफ्राय नै बेयो आदा धीराज रामसियारि रौतानि आदाया दाख्लै बावैनो फैनाय 24 मार्चआवनो ओमफ्राय एक्ट्रिसआ नै थां नों एक्टरावबो थांलाय खेसे साथामदो ज' समान नै एक्टर करियोग्राफार बेनिफ्राय नै बेयो एक्ट्रेस अखा हादों नैखोला करियोग्राफार डाइरेक्शनबो ना कनसेप्ट आरो मेकआप लोगोसे गावनो गाव मोजां मोनदों आरो ना आरो बिथांमोननि हांख्रायनायावहाय आं बिराद गोजोननाय मोनदों थेंक इउ ना आब'मोननिसिम बिथांनिसिमबो जों हांख्रायनाय लोगो लोगोनो जोंजों हेफाजाब होनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर लोगोसे थेंक इउ दे नोंथांमोना नुनो मोनगोन ना माबा मेथाइनि माबाखौ खोन्थाना होदो एसे दे खोन्थाना होदो बैसागु बोथोराव बहा थांनो टाइटेला बेनो जागोन आरो बैसागु बोथोराव बहा थांनो बिराद मोजां मोनदों आं ओमफ्राय सोरनि चेनेलाव हगारगोनथाय आं टम अफिसियेल चेनेल गौतम अफिसियेल ना नोंथांमोना बयबो नायगोन होननानै आसा खालामबाय आरो बयबो सापर्ट खालामलायदो गावजों गाव ना बयबो दे मोजाङै मोजां जादो दे साफोर दे उनाव मोजां जाफिनसै दानिया आतमंगलसो gimana kali mas itu belum ngamba kok yang itu ya sama lang deh Testi Geza. mana deh itu tes मोनाथारबाय नै दायो एखेबारे गाबोन टाइम गैया नालाय बेनिखायनो दिनै फोजोबथारनो नागिरबाय आरो उपाय गैया मोनाबाबो खालामबाय दं नै दायो लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय बेनिफ्राय नैबे निउ बैसागु एलबामखौ नुनो मोनगोन गौतम अफिसियेल इउटुब चेनेलाव आरो नोंथांमोननिसिम मिजिंथिबाय जे नायनानै गासैबो मोजां मोनगोन भिडिअखौ आरो अनसायगोन गासैबो सापर्ट खालामगोन होननानै एबार फार्स्ट टाइम बानायदों आरोना आब'आ बिदि बानायफेराखै थ' दिनैनि भिडिअआ एसेबांनोसै बाय बाय एन्ड थेंक्स फर वाचिं माय भिडिअ